दिनै मोनसे गोदान भिडिअ लाबोलायबाय नोंथांमोननि गेजेराव ओमफ्राय आङो दा थांगासिनो दङ बरनदि दैमायाव ओमफ्राय बेहाय दिनै अमित शाह भारत हादरनि नखर मन्त्रि ओमफ्राय बेहाय हाथियारनि फेक्टरि उद्बोधन खालामफैगोन आरो बेहाय आङो दा ब्लग बानायहैनो नागिरदों थ' नोंथांमोना नायलांबाय था दैमानि गेजेराव दै BSFनि माने हाथियार फेक्टरि खुलिनो नागिरदों ओमफ्राय बे आङो थांगासिनो दङ हारसिङै ओमफ्राय लोगोफ्रा सिगाङाव सहैजोब्बाय ओमफ्राय लेथेर फेथेर जालाजोब्बाय ओमफ्राय नै दैमाजों जों लकेल नालाय बेजों बारस'ना फैबाय नैया दै बारबाय आङो ओमफ्राय बै नै नुहुरनायानो बैथिंजाय नोंथांमोना नुहुराखैबो जानो हागौ एसे आं गोजौ गाखोबा नुनो हागौ थ' नायलांबाय था ब्लगखौ थ' इन्टारेस्टिं जागोन दा फैथ'वाखै हेलिकप्टारजों फैगोन भारत हादरनि नखर मन्त्रि फैगासिनो दं अमित शाह सार दा आं बेहाय ब्लग बानायहैगोन थ' नै आङो नुहुरबायानो मानसिफ्रा थारमाने थानो हायैनि फैबाय ओरैबायदि गरम नै जायगाया बाला गोजाना बाला अन्थाइ गरमथार आंनो बिराद गरम मोनबाय दा ओमफ्राय बैसिम थांथारनांगोन थ' फैबाय नालाय फुरा ब्लगखौ बानायलांजोबनो सानदों नै दैमा दङ बे दैमानि नामानो जाबाय बरनदि ओमफ्राय बे एरियाखौ बुङो बरनदिपार आरो ओरैनि गामिखौबो ओमफ्राय ओरैनि गामिखौबो बरनदिपार होनो बाइक पार्किंआ टिकेटनि ना टिकेट नङि टिकेट नङा ओरैनो दोनलाबायनाय ओमफ्राय नै ओरैजाय औवा दालां बानायना होदों नैहा ओरैनो बारलाबायनो आरो खेंख्रा जाबाय माथो औवा दालाङा নুতনে ভাঙি গেল না আর অলপ পিছতো ভাঙি যাব साबधानै थांनांसिगोन दैयाबो गोथौ एसे आइयै अयथासार गरम आयु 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 दैमाखौ बारबोबाय बिनि गेजेरावनो ना सारबाय दङ नै दाहाय नायनांगौ र' बेसेबां मोन्दों नाखौ दा दुइथायाव सफैगोन होनदों आरो दा 2टा जासिगोनानो बावला आङो ग्रोब टाइमाव फैदों दा अमित शाह सारासो खैथायाव सफैयो नायनोसै नैया BSFफ्रा दुगैलागासिनो नैया खम फ्रि मोन्दों बे दैमायाव दुगैनो ओमफ्राय आङो ओरै बारस'नोसै डाइरेक्टनो बैहाय हेलिपेडआ आसलफोरनि गोजानै जायगाया आग्ला नर्थ इस्टनि देरसिन हाथियार माबा जागोन आरो बेहाय मान फेक्टरि जागोन बेनि थाखायनो डेन्जार स्ट्रिक जाबाय थादों नैया गोजा प्लेट उरायना दोनखाबाय सफैबाय आङो नैया फैनो गोनाङा ओमफ्राय नैया मेला बायदि जालाजोब्बाय दखानफ्रा मेन पेन्डेला नैया बेनो ओमफ्राय नै ओरैबायदि दंफैजोबो BSFफ्रा नै सफैबायानो लोगोफोर ओइ खाथियाव थांनो होआखै नैया बिराद गोजानाव हमथाखादों ओइ नै बेनो नैया नुदोंना लोगोफोर साद्रिजों नुला बाहेरावबो नै मानसिफ्रा लोब लोब लोबथार आङो सिङाव हाबथ'वाखै नै बेजों खोन्थाहरबाय आङो नै सिङाव ओरैबायदि मानसि थारमाने ओमफ्राय बेबो मानसियानो मानसि सिकिउरिटि बिराद टाइटथार ओमफ्राय दा आङो सिङाव हाबबाय नैया सिङाव मानसिफ्रा लोब लोबथार नै मध्य प्रदेशৰ পাছতেই অসমত নিৰ্মাণ হ'বলৈ গৈছে ভাৰতৰ দ্বিতীয়টো অস্ত্ৰ শস্ত্ৰ নিৰ্মাণৰ কাৰখানা हाबनोनो मोना ओरैबो गेट होजोबनायब्रा गैया आरो गंसे फैबावदोलै ओरै सोरखिनि साव आरो एटा एसे बोले ओइटु एवं संसदीय मंत्री श्री अमित शाह जी ने
प्रोफेसर वर्मा जी, बीटीसी के माननीय मुख्य कार्यकारी सदस्य श्री प्रमोद गौरव जी, असम के हथकरघा एवं वस्त्र मृदा संरक्षण और बोडोलैंड कल्याण विभाग के माननीय मंत्री श्री यूजी ब्रह्म जी, असम के नगर उन्नयन आदि विभाग के माननीय मंत्री श्री अशोक सिंह जी आज हमारे बीच उपस्थित है। राष्ट्रीय गान के लिए सभी से अनुरोध है एक विचार खड़े हो जाए। अमित शाह महोदय शिलान्यास কৰিবলৈ আগবাঢ়িছে অস্ত্ৰ নিৰ্মাণ কাৰখানা ভাৰতৰ দ্বিতীয়টো অস্ত্ৰ নিৰ্মাণৰ কাৰখানা এয়া শিলান্যাস সম্পূৰ্ণ হৈছে। और प्रचंड आवाज से बोलिए भारत माता की, भारत माता की, भारत माता की। बेनोमोन आरो गरमथार दैमाखौ माला मोनहैयो दैमायाव मोखां सुथारनांसिगोन जाला। थ' लोगोफोर आङो मिटिंनिफ्राय फैबाय ओमफ्राय ओरैबादि गरम बिनि थाखायनो आङो फैबाय। ओमफ्राय इन्डियानि सेकेन्ड जाहैबाय आरो बे फेक्टरिया ओमफ्राय नर्थ इस्टनि फार्स्ट जाहैबाय। ओमफ्राय दा फैबाय आं गरमथार थानो हाया दैमासो नालाय ओरैबादि बाला अन्थाइनिफ्राय हिट फैयो ओमफ्राय मानसिनि हिट ओरैबादि गरम आरो आयौ आयौ आयौ। थ' नोंथांमोना नायनानै मारै मोनखो कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय। एसे ब्लग बानायलाबायबाय आरो बिदिनो। ओमफ्राय दा दैमायाव मोखां सुहैथारनांसिगोन जाला ओरैबादि गरम मोनबाय आङो जाबायलै नैया बारबोबाय आङो खुनुरुखुमै नै गोथौथार नैबे खन्द'आव नैया दालाङा बायनानै एकदम गोदोथारबाय आरो दालाङानो बायना होबाय। ओमफ्राय एसे मोखां सुनि र' दैया ओरैबादि क्लियार फ्रिजनि दै बादिखा गुसुथार दैया। दैयाथ' बिराद मोजांखा फ्रिजनि दै बादि गुसुखा दै बारबोगासिनो मानसिफ्रा। दैमाया ओरैबो गावनानै फैनाय आरो नैबे जमा जाबाय ओमफ्राय जोंथिं सहैसिगोन आरो बे।